दा आङो बेखौनो बुंगोन बैग्रिबारि गामिनि जानानै बैसागुनि सोमोन्दै जोंहा गामि हिसाबै गोदो गोदायनिफ्रायनो जोंनि आबै आबौ फोरोंनाय बायदि जों नुबोयै समनिफ्राय फालिबोबाय थानाय दा जोङो बेखौ गोबाव समनिफ्राय बैसागु बोथोरखौ फालिबोदों। नै दाखालि जों थांनाय संक्रान्तियावबो गाजा गोमजा जोङो बैसागु गोजाम बोसोरखौ बिदाय होनायजों लोगोसे गासिबो गथ' गथाय बोराइ बेन्थ' ज' जानानै जों खुंदों आरो गामिनि सिनियर गार्जेन मानसिफोरनो जों मान बावदों। बिनिफ्राय जोङो मन्दिराव आर'ज गाबनायजों लोगोसे गोजोन बोथोरखौ गोदान बोथोरखौ बरायनायजों लोगोसे जों रंजा बाजायै जों बरायनानै लादों आरो दिनै जोंहा गामि हिसाबै जों सप्तासे जोङो रंजायो मोसायो श्रेणी लानानै बोराय श्रेणी बुरै श्रेणी सिख्ला श्रेणी सेंग्रा श्रेणी बिदिनो जों सप्तासे जायो। सप्तासेनि उनाव जोङो गोखा गोखै खांनानै 100था मैगं थाइगं बिफां लाइफांनि मैगं खांनानै जोङो मुलि बानायनानै मन्दिराव आर'ज गाबनानै दै सान्थि लानानै जों बेखौ ज' एफा एफा मुलि बायदि राननानै जायो आरो बे जोंनि मोनसे परम्परा गोदोनि आबै आबौनि नेम बेजोंनो जोङो सोलिबोबाय थादों आरो बेखौ जोङो एंगारनो हायै मोनसे जोंनि फोथायनाय बेजोंनो जोंहा माने देहानि बेमार आजारफ्रा गोदोनि आबै आबौ फोरोंलांनाय बे नेमखौ जों मालाबाबो गारनो हायाखै आरो जों दासिमबो गाराखै सोलिबाय थादों आरो फैगौ शुक्रबाराव जों बे नेमखौ जों फालिगोन। फुंनिफ्राय सानसे जों आर'ज खालामनानै सावरायलायनायनि गेजेरजों मोनाबिलियाव जोङो बे जिनिसखौ जों जागोन आरोखि। दा जोंनि गामि हिसाबै बैसागु मानिनाया बे रोखोमनि सोलिबोबाय थादों। नुनो मोनदों जे आदा दिनैहाय गामि गामि न'खर न'खर बिराद रंजा खुसि बैसागु रंजाबाय मा बुंनो सानो आदा दिनै? बे बर'नि मोनसे फोरबो देरसिन फोरबो होनोब्ला जों बैसागुखौनो बर' हिसाबै मानियो। दा बेखायनो जों गामिया गाजा गोमजा एखेबारे दलै नोगोरै जाय जेरै हागौ एरै गामि गामि न'खरफ्रामबो गिदिङो मोनजानाय मोनलोंनायखौ बारहो बयखौबो जोङो गारजेन मानसिफोरखौ मान खालामनायनि गेजेरजों जा मोनजायो जा मोनलोङो मोसानानै जों गोदान बोसोरखौ बरायनाय जायो आरो।